जोंनिया मालिपारा इउनिटनि GI मोननायखौ दिन्थिनाय। जोंनिया मालिपारा इउनिटनि GI मोननायखौ दिन्थिनाय। गुबैयै GI टेग मोननाया नैजि सेथा दङ। खाम दङ, ओमफ्राय थरखा, गंगोना, सिफुं, सेरजा, ओमफ्राय बर' दख'ना, बर' इन्दि सि, बर' गामसा, बर' आर'नाइ, बर' जोमग्रा, गोखा गोखै, बर' खेरादाफिनि, बर' गंगार दुन्दिया, नारजि, अनला, खारै, जौ गोरान, जौ माइब्रा, जौ गिसि, बर' नाफाम। बर'नि सबाइ खारैखौ अनला संनाय, नारजि ओंख्रि संनाय बायनाय जायो। बर' फस्ला खारैखौबो बिदिनो एखे। बर' अनला, नारजि, सबाइ। जौ बिदैखौ सिगांग्रो ओंखाम बायदि संग्रोनाय जायो। बेनि उनाव एमाव एसे होनानै फुननानै सोना दोननाय जायो। बैसागु बोथोराव आरो बर'नि धोरोम दामनायावबो बाहायनाय जायो। आरो बर' धोरोमनि खेराइ मोसानाय। जोंनिया मालिपारा इउनिटनि GI मोननायखौ दिन्थिनाय। गुबैयै GI टेग मोननाया नैजि सेथा दङ। खाम दङ, ओमफ्राय थरखा, गंगोना, सिफुं, सेरजा, ओमफ्राय बर' दख'ना, बर' इन्दि सि, बर' गामसा, बर' आर'नाइ, बर' जोमग्रा, गोखा गोखै, बर' खेरादाफिनि, बर' गंगार दुन्दिया, नारजि, अनला, खारै, जौ गोरान, जौ माइब्रा, जौ गिसि, बर' नाफाम। बर'नि सबाइ खारैखौ अनला संनाय।